2024 मायथाइनि 14 जानुवारि इंराजि गोदान बोसोरनि रंजानाय आरो मागो दमासिनि जों जि मागो जानायखौ बेवहाय चिरां जिल्लानि खालामाथियाव जोंनि आफादनिफ्राय खालामफैनाय बे समाव जोंनि दुलाराय बर' हारिनि गेजेराव जोंनि बे आफादनिफ्राय बड' खौसेथि आफाद इउबिअ इउनाइटेड बड' अर्गेनाइजेशननिफ्राय इंराजि गोदान बोसोरनि रंजानाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे मागो दमासिनि भेलांगुर सावनाय गुदुं दुंब्रुद बेनि अरा बिखायाव बयनोबो नांथों, खौसेनि अरा बेनि बिखानिफ्राय नुजाथों। बर' हारिखौ गुबुन गुबुन आफादफोरखौ हान्जाफोरखौ हारिनि थाखाय समाजनि थाखाय जोङो खौसेयै मावलांनो थाखाय आगान सुरनो जाहाथे नैबे भेलांगुर सावनाय गुदुं अरनि बिखायाव नांनाय अरा जोंखौ जावरिखांहोनो हाथों बेखौ आसा खालामनानै आङो दिनैनि बे इउबिअनि इउनाइटेड बड' अर्गेनाइजेशननि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' हारिनि गेजेराव आङो गाहाम हामलायनाय बेखौ बावहरबाय। बावहरनायजों लोगोसे जोंनि सोद्रोमाफोरनिसिम आङो सिबिनाय खुलुमनायखौ आङो बयनोबो बर'फोरनो आङो बावहरबाय। गोजोन्थों।